हेलौ लोगोफोर, नै सलायलायनोसै दसे बार जानो। बेटारि नै लोगोफोर, बिन्दास खारखायो। अयथासार सुपार हिट। दा बेखौनो माबा माबि कमेन्ट हरलायसिगोनसोलाय। लेंग्रा नङा गारा लेंग्रानि माबा लादों होननानै हा। बोख्लेंदोलै ओइ। माब्रा? गाखोनायनो नामा? फै। दे। गाखोफै, उनथि गाखोफै। दा लाबोगोन। उनथि गाखोफैलाय। उनथिं। उनाव गाखोफैलाय। साइकेलालाय? बेयावनो दोनथ'ब्रा, दसे दसे दोनथ'नो हायो नोङो साइकेलखौ नोंनिखौ। बिरखोबालाय? हा? बिरखोबा? बिरखोआलै, दामि गारियालाय बोरै बिरखोनांगौ जाखो? जाखांबाय बुन्दु? ओ। मा ओंख्रि जाखो? जेबो माबासोलाय, जाखाङाखै। जायाखै? संगासिनोसो दं। मा ओंख्रि? मा ओंख्रि? दाउसो। मा दाउ? बयलार। बयलार? गोथाव ना? दाउ बयलारा? दिनै फिल्डआव थांगोन ना थाङा? थांगोन। थांनांगौलै ना? बा एसे गोसा सलाय। हा? एसे गोसा। एसे गोसा। बे बांद्राय गोसा सलायजाया, बारा गोसा सलायबा माबायोलै, एसे उसुबिदा जायो। लोगोआव माथो गोसा। दामि गारियालाय खाराबालाय। दे, माबाफोर बुंलाय बुन्दु। ए, बुङा जेबो। हा, नै बिदिनो देलाय बुंलाय, फंनैसो बुंलाय। ए, गोसो गैयालै। दे बुंलाय। मा बुंनोब्रा? हा? मा बुंनो? एसे डाइलग होलाय देलाय। ओइ, रोङा माथो आं। हा? रोङालै। डाइलग होनांगौब्रा, देलाय बुंलाय एसे। रोङालै। फंनैसो बुं। फंनैसोबो रोङा। फंसेबो हाथारा? गोसोआवनो गैयाबा आं। गोसोआवनो गैया, डाइलगखौनो गोसोआव गैया। स्कुला माला खुलिगोन? स्कुला गाबोननो। गाबोन। ओमफ्राय फरायनायफ्रा थिगैनो दंना? थिगानो। औ। बारा थिग नङालै। हा? बारा थिग नङा फरायनायफोराबो। मानो थिग नङा? नों गेलेनायखौ गोसो होसिनबाय थायो नामा बांसिन? हा? गेलेनायखौ बांद्राय गोसो होनाङा दै। एसे नोजोर हो। मा जानो सानदों नोंलाय देरनानैलाय? देरनाय माबाफोर आर्मिफोरानो। आर्मिफ्रानो? जिखुनु मावनांगौल'सोलै ने? मावनो हानांगौल'सो। साइकेलखौ लायनोसै। ना साइकेलखौ लायफिनगोनसो नोङो? आया, साइकेलखौ लायनायावबो दोनहैफिनबावोसो नोंखौ। आं साइकेलाव फैसिगोन ब्रा। ए। सलायबोदो हारसिं। दे दे दे, होमब्लालाय नोंखौ दोनहैना फैफिनसै आं ने। अके दे। ओइ, स्पिड नङा, ओइ थिनि खम नाङा, रेगा आरे बेखौ हमनाङा। जाबाय। ओइ, गोसा नङा, गोसा नङा। ए ओइ, सानाङा, इदि नङालै। माथिबा सलायो दा नै, गोलैगोन, लासै लासै। ओइयावनो दङ, इयावनो मानसिया। इथि नङा, इथि नङा। माथि थांदों आरोलाय? ओइ।